नै दिनै हाबा जोबखांनायनि उनाव मैयामोन हाबाया ओमफ्राय दिनै मा होनगोन बेखौ बाहि भज नै बिथांमोना मबाइल नायनायाव खोब बेस्थ' निउस नायदों आरो लोगोसे नै ओंखामखौ देग्लाय बेलेग डिजाइननि संनाय जादों बेखौ डाइरेक्ट संनाय जादों नैबे मामोनथाय बेयो अमा बेदरजों मैथा आरो नैबे दालि आरो नैबे अमा बिबु आरो नारजि आरो नैबे फ्राय अमा बेदर बेबो आरो नै बेखौ दाउ बेदर संगासिनो दं आरो नै बिथिं बयलार हांगासिनो दं मासेल' खिथिनाय जाबाय माखासेखौ खिथिथ'नाय जाला नै बिथाङा बे बयलार हांनायाव आरो बिथाङा हालदै संख्रि फानलु होनायाव थिग दं माखासेया नै जिरायगासिनो दं नेगासिनो दं आरो नै बयलार गोदाग्रा बिबु खारायग्रायाव एक नम्बर आं फैगासिनो दं बिसोर जाबाय दन जायगानि दन बिथांमोना दासो फैगासिनो दं ओंखाम जासिगोन बाराय बावला बिथांमोनाबो केमेरामेनखौबो एसे नायदो हाय